बिटिसिनि मानगोनां चिफ बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बिथाङा दैलि गोदान बिथाङा माबा मोनसे बुंबाय थायो आरो बिटिआरआव जिहेतु बिथाङाबो भारत सरकार आसाम सरकार आरो बर'नि सोमावसारारि हान्जा बिथांमोना जि मोनसे सुक्ति खालामबाय दा बेयाव आसाम सरकार आरो बिटिसि सरकार आरो भारत सरकाराबो बेयाव साखि हिसाबै दङमोन दा बै समावनो बिथाङा बेखौ एक्सेप्ट खालामदोंमोन गावबो बेनिनो सासे हिसाबै दा बिथाङा बेनि उनाव जे बिटिआरआ जेबो गैया होननाया बे मोनसे हास्यकर मिनिथाव मोनसे बाथ्रा दा बिथाङा जास्ट बेयाव इलेक्सनारि मोनसे खोथा बादि नाङो दा बेनि थाखाय बिथाङा मानो बिदि बुंदों दा बेखौथ' रायजो राजाया मिथियो जेबो बाथ्रा गैया दा बेखायनो बिथाङा सानफिननांगौ बेखौ दा बेखौ भारत सरकार आसाम सरकारानो डिसिसन लानानै होनाय जि मोनसे एरेन्जमेन्ट बे बड'लेण्ड टेरिटरियेल जि रिजियन दा बेनि सायाव बिथाङा माने संबिजिरखौनो बा भारत सरकारखौनो बा आसाम सरकारखौनो अबमानना खालामनाय जादों आं बिदि सानो दा बेनि थाखायनो बिथाङा बुंनाय जे बाथ्रा बेखौ बिथाङा उइद्र' खालामना लानायानो मोजां नङाबा गाबोन समफोर बिथाङा कन्ट्राडिक्टरि जागोन माने गावनो साइन खालामनाय मोनसे एकर्डखौ बिथाङा गावनो अबमानना खालामनाय जागोन आं बिदि सानो दा बेथ' जों राहा लामा लानांगोन आरो बिनि थाखायनो दा जों प्रमद बर'नि दैदेननायाव जि मोनसे इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बिथाङा जाबाय दा फैगौ जिनिखि बिटिसिनि खुंथाइ दा बे खुंथाइखौ दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव गासै बर' रायजो राजा लुबैदों मानोना 15 बोसोर हाग्रामा महिलारि बिथाङा जि दैदेनलांबाय बे दैदेनलांनायाव जेरैबायदि जोंनि ओनसोला जौगानांगौमोन जेरैबायदि जोंनि सुबुंफोरनि गेजेराव फोथायलायनाय मोनसे थासारि फैनांगौमोन गोजोन मोनसे खौसेथिनि थासारि फैनांगौमोन जों बेखौ नुसोआखै आरो बिनि थाखायनो रायजो राजाया मोनसे सोलायनाय लुबैदों बेयो बर'ल' नङा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि नैबे ओनसोलाव रायजो जानाया बयबो मोनसे बिसासनि भेटिजों गायसनजानाय मोनसे थासारि लुबैदों बे सोलोंथायानो जा राव हारिमुआनो जा बा ओनसोलनि जि इनफ्रास्ट्राक्चार जौगानाय बे गासै जौगानायखौ दिनै बिथांमोनाबो लुबैदों दा बेखायनो बिथांमोनाबो सासे गोख्रों सासे दैदेनगिरि दा बिथांमोना लुबैदों आरो बे हिसाबैनो प्रमद बर'आ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा मोननायनि उनाव इउपिपिएलनि बिबान लाफैनायनि गेजेरजों बे खाबुखौ बिथांमोना मोनबाय होननानै सानदों आरो दिनै मोनसे स्कप फैदों थासारि मोनसे फैदों दा बेनि थाखायनो दिनै लोब लोब इउपिपिएल हान्जायाव बयबो फैदों फैनायनि कारना बेनो जे 15 बोसोरा जे मोनसे सासन बे सासनखौ दिनै माने फोजोबनानै गोदान मोनसे सासन प्रमद बर'नि दैदेननायाव बेखौ लुबैदों आरो प्रमद बर'आ जेब्ला सासे गोरों हिसाबै बा बिथाङा दिनै डाइनामिक सासे लिडार हिसाबै बा गोख्रों सासे लिडार हिसाबै भारत सरकारजोंबो बिथाङा मोजां मोनसे सोमोन्दो दङ आरो भारतनि जेसेबांनाखि बुर'क्रेट्स दङ बिथांमोनजों मोजां मोनसे सोमोन्दो दङ गतिके बिटिआरनि बे क्लजफोरखौ बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बारा गोब्राब जागोन आं बिदि सानाखै आरो मोनसे फोथायनायनि गेजेरजोंसो बे एकर्डआ जादों वान्स फर अल बर'फोरनि जेंना एनडिएफबिनि जिथु जेंना दंमोन दा बेखौ फोजोबनायनि थाखायसो हयथ' दिनै नैबे एरेन्जमेन्टखौ होनाय जादोंब्ला गतिके भारत सरकार आसाम सरकारनि मोनसे बिबान दङ बिथांमोना पेन्डिं दोननानै जेबो लाब जानाय नङा मानोना जों बिथांमोना बेखौ बड' पिस एकर्डखौनो नाम होदों जुदि बे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव गमामायैनो जुदि पिसखौ लुबैयोब्ला बे जे दफाफोरखौ थाबनो इमप्लिमेन्ट खालामनांगोन आं आसाबादि जे बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन बिनि सायाव जों भारत सरकार आसाम सरकार दाबि दैखांबाय थादों जे बिथांखौ माने रिहा खालामनांगौ जेलनिफ्राय हगारनांगौ आरो पार्मानेन्ट पिस फैनोबाथ' रन्जन दैमारिखौ जेलाव सोना दोननायनि खुनु जुक्ति गैया आरो बिनि थाखाय जों जि हायो भारत सरकारजों रायलायबाय थादों आसाम सरकारजों रायलायबाय थादों आरो आंबो आसाबादि बेयाव हयथ' बिथांनि जिखिनि केसेस दङ बे केसफोरखौ जाहाथे थाबैनो मोनसे भारत सरकार आसाम सरकार सानलायनानै हयथ' लिगेल साइडआव जे मावनांगौ दङ हयथ' जोङो बेहाय देरहासार जागोन आरो रन्जन दैमारिया हयथ' जोंनि गेजेराव फैफिननायनि मोनसे हयथ' थासारिया फैफिनगोन आं बेखौ सानो बेखौथ' जों सम सम नुयो आरो बेबो गासिबो राजनिति जेब्ला नों बर'नि गेजेराव जों खौसेथिखौ लुबैदों आरो बे खौसेथिखौ लुबैदोंब्ला ग्रेटार इन्टारेस्टआव आरो बयबो गावबा गावनि जिथु राजनितिक जि मुनाफा बा राजनितिक जि सार्थ बेखौ गारनांगोन पार्मानेन्ट जुदि नोङो पिसखौनो लुबैमारदोंबा बे बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बे सोरबा माने एनडिएफबिआनो जा बे एबसुआनो जा बयबो जोङो गासिखौबो गारजोबनानै जोंनि प्राइमारिया जानांगौ जोंनो पिस नांगौ जोंनो इउनिटि नांगौ आरो इउनिफिकेसननि थाखाय इउनिटिनि थाखाय नोङो गावनि सार्थखौ जुदि जों गारनो हायाबा आरो बियो जोंनि गोरों गोरानि गेजेरावनो
फार्स्ट जागोन बे गावनाया डिभिजना आरो जों मालाबाबो जों बे एकर्डखौ जों बे बिटिआरआनो जा बा बड' पिस एकर्ड जियानो जा आरो बे खौसेथिया जोंनाव मालाबाबो फैनाय नङा जेब्लासिम जोङो ज' जानो हाया जेब्लासिम जोंनि प्राइमारिखौ डिउटिया जुदि जों इउनिफिकेसनखौ लाबोनो हायाबा जों मालाबाबो जोंनि गेजेराव बे गावस्रानाया बे डेफिनेटलि फैखागोन दा आं बेखौनो बुंनो लुबैयो जे आंनि पार्सनेल हिसाबाव आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जोङो जुदि पार्मानेन्ट पिसखौ लुबैदोंब्ला इउनिटि जुदि लुबैदोंब्ला जोंनि बर' हारिनि जौगानायखौ जों लुबैदोंब्ला जोंनि खुद्र सार्थखौ आरो खुद्र राजनिति जेनिखि नों सार्थ जों बेखौ एंगारनानै जोंनि प्राइमारि डिउटिया जानांगौ जेरैखिजाया इउनिफिकेसना फैनांगौ दा बेयाव जों बयबो खामानि मावनांगोन दाथ' जों बेखौनो नायनांगोन जे थांनाय गोलाव सम जों नुबाय 15 बोसोर सासनखौबो नुबाय प्रमद बर'नि 10 बोसोर एबसुनि आफादगिरि जानानै जि मुभमेन्ट दैदेननाय बेखौबो नुबाय दा रायजो राजानिबो मोनसे बिबान दङ सोरजों आसलते रायजोआ दङ बा सोरो थार माने दैदेनगिरि बेखौ रायजो राजायाबो बिजिरनांगोन दा नोङो जुदि बयबो जुदि बुङोबा आं मोजां होननानै जुदि बेजोंनो खारफालाङोबा रायजो राजायाबो खिन्थु गाबोन भुगिनांगोन दा बेखायनो थांनाय बे 10 बोसोरिया जि आन्दलन प्रमद बर'नि दैदेननायाव दा बेयावथ' रायजो राजाया गासिबो नुगासिनो दङ बोरै दैदेनदों बिथाङा दा बेखौनो नायनांगोन दा रायजो राजानि बे मोनसे बिराद गिदिर बिबान दा रायजो राजाया बेखौनो सुस्थ' मगजजों साननांगोन आरो माने दैदेनगिरिफोरनि जे आखल आखु थांनाय समाव कुइक सोलायबाय थादों नङा होमबा बे सोलायबाय थानाय जि थासारि बेजोंनो जुदि थांफायोबा नोंथाङा गाबोन समफोर नोंथाङा गाब्र'हैनो हागौ रायजो राजाया